खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हादराव गेदेर रेल जाब्रबथाय जाबाय थानायनि गेजेरावनो गेदेर रेल जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा खालामदों सासे उन्दै गथ'साया सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया इसोरनि महराव नुजाथिनानै रेलगारियाव थानाय रोजा सुबुंफोरखौ रैखा खालामदों उन्दै गथ'सानि मुङा मुरसलिम शेख सोनाब बंगनि माल्टायाव गेदेर रेल जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा खालामदों मुरसलिम शेख मुंनि सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया रेल साइटिनाव गोथौ हाखर थानायखौ नुनानै गावनि गोजा गाबनि गाननाय गस्लाखौ खुनानै रेल साइटिनाव रेल फैनायखौ नेबाय थादोंमोन आरो जेब्ला रेलगारिया फैयो अब्ला बिथाङा ससे आवगायलांनानै गावनि गोजा गस्लाखौ दिन्थिदोंमोन बेखौ नुस'नानै रेल सालायग्राया रेलगारिखौ लाखिदोंमन आरो मा जाहोननि थाखाय रेलगारिखौ लाखिनाय बेखौ सोंनायाव उन्दै गथ'साया रेल लामायाव थानाय गोथौ हाखरखौ दिन्थिदों बेबायदिनो उन्दै गथ'साया रेलगारियाव थानाय रोजा सुबुंफोरनि जिउखौ रैखा खालामदों सासे 8 बोसोर बैसोनि गथ'सायानो बेबायदि साननाय हनाय लानानै रेलगारिखौ रैखा खालामनायखौ लानानै उन्दै गथ'साखौ बयबो बाख्नायदों आरो बिथांनि बे हाबाखौ नुनानै बयबो साबायखर बावदों मैदेरनि गाग्लोबनायजों बिटिआरआव फिन सासे सुबुंनि जिउ खहा तामुलपुर कुमरिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय गोजोनपुरियाव मैदेरनि उदखार आबाद जानो फैनाय मैदेरखौ होनो थांनायावनो मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादों असिनि बसुमतारी मुंनि सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला सोरांसि 3 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा आबाद थिलियाव फैनानै आबाद जाफैनायनि खौरांखौ मोननानै असिनि बसुमतारीजों लोगोसे सानै गासै 7 होनो थाखाय थांदोंमोन बेयावनो मैदेरा उल्थायै बिथांमोनखौसो होसोदों जायजों बिथांमोनहा सेरखाय बेरखाय खारनो गोनां जादों बेयावनो असिनि बसुमतारी बिथाङा हायाव गोग्लैदोंमोन आरो मैदेरा बिथांनि सायाव गाग्लोबदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे ओनसोलाव मैदेरनि उदखार जाबाय थायो दासिम 7-8सोआ मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जाबाय नाथाय हाग्रा बिफाना मैदेरखौ होस्रां हरोब्लाबो हाग्रानिफ्राय मैदेरा फैनानै बेबायदिनो उदखार खालामफैबाय थायो होननानै फोरमायथिदों बेनिखायनो सोरखारा जाहाथे अरायनि थाखाय जेंनाखौ सुफुंनानै होयो बेनि थाखाय खावलायहरो बिथांमोना मैदेरा बेबायदिनो फैनानै आबाद फोथार बारि बागान आरो न' बां सिलिंखार खालामबाय थायो होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा मख'नो गोनांदि असिनि बसुमतारीया थैनाय समाव गावनि अनजालि बिसि अनिमा बसुमतारीजों लोगोसे फिसाजो आरो फिसाज्लाखौ बे बुहुमाव एंगारलांबाय चिरां जिल्लायावबो मैदेरनि उदखार चिरां जिल्लानि बिजनी भारत भुटान सिमनायाव थानाय मानास माहारियारि हाग्रामानि साखाथियाव थानाय फोरमायसालियाव मैदेरनि उदखार हरनि समाव आदार नागिरनानै फैनाय मैदेरा साहेर आलीनि न'खौ सिलिंखार खालामलांदों मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय फैनाय मैदेरा हरनि समाव साहेर आलीनि गंब्रै न'खौ थेर बेथेर खालामलांदों सिलिंखार खालामलांनाय गंब्रै न'नि मादाव गंनै उन्दुग्रा न' गंसे ओंखाम संग्रा न' आरो गुबुन मोनसे न' गासैखौबो सिलिंखार खालामलांनायजों लोगोसे न'आव थानाय बासन बर्तन माइरं दैरं गासैखौबो जानानै सिलिंखार खालामलांदों होननानै फोरमायथिदों आरो मैदेरनि उदखारनिफ्राय साहेर आलीनि बिसि बिथांनि फिसाज्ला बिहामजो आरो फिसौफोरा खुनुरोखोमै खारनानै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों लावख्रिगुरियाव होस्रांजानाय गं 22 नखरा गासैबो BPFनि मददगिरिफोर बे खोथाखौ फोरमायथिदों हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलनि लावख्रिगुरिनि हाग्रा दखल खालामनानै थानाय गं 22 बर' नखरफोरखौ हाग्रा बिफाना होस्रांनायनि सायाव EM रनजित बसुमतारी अदेबानि बिआर फेरेंगा बिथाङा खुगा बेखेवदों जायनाखि बिटिआरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय गुबुन हारिनि सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय गोजौ बिजिरसालिनिफ्राय बिथोन हरदों नाथाय गुबुन हारिनि सुबुंफोरखौ होस्राङालासे खालि जोंनि बर'फोरखौल' होस्रांबाय थायो होननानै रायजो राजाफ्रा सोरखारनि सायाव अजद होदों बेनि सायाव EM रनजित बसुमतारी बिथाङा फिननाय होदों दि लावख्रिगुरियाव होस्रांजानाय गं 22 नखरा गासैबो BPFनि मददगिरिफोर बिथांमोननिया हा दंखायो हाग्राखौ दानफायनो नाङा होननानै बुजायनाय जादोंमोन नाथाय बेयाव बनसु आरो खाम्फा मोनबायदिनि आखाइ दं होननानै फोरमायथिदों फेरेंगा बिथाङा लोगोसे बे हाग्रा ओनसोलाव 5 लाख राबार बिफां गायनायनि प्रजेक्ट दंमोन जाय राबार दंफां फुलि फांसेनि बेसेना 15निफ्राय 30 रां आरो गासै 60निफ्राय 70 लाख रांसोनि राबार दंफां फुलि गायनायनि प्रजेक्ट दंमोन बेयाव खाम्फा आरो बनसुनि आखाइ थानो हागौ होननानैबो बुंथियो फेरेंगाया थांनाय 17 बोसोराव BPFआ बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि खालामहोदोंमोन आरो जेंना खालामहोदोंमोन बेयाव जोंनि नोजोरा थागोन होननानैबो बुंथिनायजों लोगोसे होस्रांजानाय गं 22 नखरा BPFनि आरो बेयाव राजखान्थि खैसा दं होननानैबो बुंथियो EM रनजित बसुमतारी बिथाङा
ओजोंहाय होस्रांजानाय रायजो राजाफ्रा हाग्रायाव न' लुनानै थाफैनो गोनां जानायनि सायाव माखासे खोथा फोरमायथिदों। बिथांमोना फोरमायथिदों दि लावख्रिगुरिनि गं 50सो नखरा थांनाय 6 बोसोरनिफ्रायनो दैबानाजों भुगिनो गोनां जाबोदों। भुटाननिफ्राय फैनाय निजिरा दैनि देरनाया बे बोसोराव देरसिन जादों। फ्राय 40% नखरानो दा दैनि सिङाव थांबाय। बेखौ नोंथांमोनहाबो फैनानै नायफैनो हागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे जेरावबो थानो थाखाय राहा गैयैलाय गोलाव समनिफ्रायनो आवग्रिनानै दोनखानाय बे हाग्रा ओनसोलाव थाफैनो थाखाय रायजो राजानि गेजेराव सावरायनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै EMजों सावरायहैनाय जादोंमोन आरो MLA बिथाङाबो बे ओनसोलाव फैदोंमोन होननानै फोरमायथिदों। बिथांमोना खुगाजों बुंनाय लेखायैनो बे हाग्रा ओनसोलाव थाफैनाय जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय बेबायदि राबार बागान बानायनाय जागोन बेनि सोमोन्दै जेबो मिथियाखैमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दैदेनगिरिफोराबो जेबो नायस'निलाय आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोराबो जेबो सहाय होयैलाय राबार बागान खालामनायाव मदद होदोंमोन होननानै फोरमायथिदों। राबार गायनायनि सायाव बङाइगावनि राबार बर्डनि 4 अफिसारा फैनानै सावरायफैदोंमोन आरो बे प्रजेक्टखौ बे ओनसोलनिनो सिजफायार ग्रुपआ थाबायनानै लाबोदों होननानै फोरमायथिदोंमोन आरो राबार फुलिखौ गायनो थाखाय बुंथिफैदोंमोन। बेनि उनाव राबार फुलिखौ गायोब्ला हेक्टर मोनसेयाव एसे खरसा होनाय जागोन आरो 5 बोसोरसिम रैखाथि होयोब्ला प्रडाक्शनखौ बेनिफ्रायनो लांनाय जागोन होननानैबो बुंथिदोंमोन। बेनिखायनो राबार फुलि गायदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय सोरखारा दा न' बांखौ सिफायनानै होबाय। जाहाथे थानो थाखाय न' बां होयो बेनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय आरो अरायनि थाखाय जेंनाखौ जाहाथे सुस्रांनानै होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों होस्रांजानाय दुखुथिया रायजो राजाफ्रा। फुख्रियाव बल लायनो थांनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्ला बेंटल जोमैफुरि गामियाव जादों बे जाथाया। फुख्रियाव गलांनाय बलखौ लायनो थांनायावनो रुंसारि जलेस हाज'वारिनि फिसाज्ला बिलिफां हाज'वारिया थैनो गोनां जादों। फोरमायथिनाय बादिब्ला साहा लोंखांनायनि उनाव बेंटल खुंग्रि गेलेग्रा फोथाराव उन्दै गथ'साफोरजों बल गेलेनो थाखाय थांदोंमोन। बेयावनो बला फुख्रियाव गलांनायाव बलखौ लायनो थाखाय फुख्रियाव थांदोंमोन बिलिफां हाज'वारि बिथाङा, जेराव बिथाङा फुख्रियावनो गोदोनानै थाबोनो गोनां जादों। जाथायखौ नुनानै सासे उन्दै गथ'साया नखरनि सुबुंफोरनो मिथिहोहरनायावसो नखरनि सुबुंफ्रा फैनायनि उनाव नागिरनायनि हाबाखौ मावदों, जेराव बिलिफां हाज'वारिनि देहाखौ मोननाय जादों। जेब्ला बिथांनि देहाखौ मोनदोंमोन अब्ला बिथांनि देहाया गुदुङैनो दंमोन होननानै फोरमायथिदों आरो देहा गुदुं थानायनि थाखाय थांखांफिनगोन साननानै गोबां नाजानायबो जादोंमोन, नाथाय बिथांनि जिउआ फैफिनाखै होननानै फोरमायथिदों। उनाव बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिहोदों। फुख्रियाव गोदोनानै जिउ गोमानाय बिलिफां हाज'वारिया 19 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा बेंटल फरायसालिमायाव BA फार्स्ट इयाराव इंराजि अनार लानानै फरायगासिनो दंमोन होननानैबो मिथिहोदों। बिटिआर गोरोबथाखौ सावगौमोन होननानै अमर सिंह ब्रह्मआ बुंनायखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गं 40 गामिफोरा बिटिआरआव हाबनायाव मानि जिंगा होननानै सोंथि खालामदों रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा गं 40 गामिखौ बिटिआरआव सोनायजों गोजोननाय मोन्दों आरो आद्रा थानाय गामिफोराबो बिटिआरआव सोजागोनखौ आसा खालामो आरो नेनानै दं होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा। बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदि गासैबो मावफुंजायाखै आरो जाफुङाखै बेखौ जोंबो मिथिगौ, नाथाय गं 40 गामिखौ बिटिआरआव सोनायजों गोजोननाय मोन्दों। बे मोन्थायखौ दा मोननो हायाब्लाबो बेयो जारिमिनाव लिरजासिगोन आरो आद्रा थानाय गामिफोरखौबो बिटिआरआव सोनो थाखाय प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिया जाहाथे मोजाङैनो खामानिखौ मावलाङो बेनि थाखायबो सोरखारखौ खावलायहरो रायजो राजाफ्रा। लोगोसे बिटिआर गोरोबथाखौ आं बायदि 4-5 लोगो मोनोबा सावगौमोन होननानै अमर सिंह ब्रह्मआ बुंथिनायनि सायाव बिथांमोनहा सोंथि खालामोदि बिथाङा सागानगिरि नामा होननानै सोंथि खालामो आरो बिथाङा बिटिआर गोरोबथायाव मा बिहोमा दं होननानैबो सोंथि खालामो। बिथांनि बेबायदि बुंनायजों जों दुखु मोनदों आरो बिथाङा निमाहा बिनो नांगौ होननानैबो बुंथियो रायजो राजाफ्रा। फोरमायथिनो गोनांदि अमर सिंह ब्रह्मआ बुंथिदोंमोन दि बिटिआर गोरोबथाया बर'फोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे गोरोबथा। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ बर' रायजो राजाफ्रा मोजाङै फरायाखै, बेनिखायनो बिटिआर गोरोबथाखौ दोनदों। आं बायदि 4-5 लोगो मोनोमोनब्ला बिटिआर गोरोबथाखौ सावगौमोन होननानै बुंथिदोंमोन अमर सिंह ब्रह्म बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदोंमोन दि बिटिसि गोरोबथानि गेजेरजों पावार एन्ड फांसन मोननो हादोंमोन आरो जौगानाय जादोंमोन। बेखौ गुबुन हारिनि सुबुंफ्रा मेगन सानानै खायदा खालामनानै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरखौ बायदों आरो बर'नि हेंथा गोबां थांखिफोर लादों। जेरै जोंनिया ST अट'नमास काउन्सिल हिसाबै बर' बा ट्राइबेलफोराल' प्रटेक्टेड क्लास मोननो नांगौमोन, नाथाय प्रमद बर' सोरखारनि समावनो गुबुन मोनसे हारिनोबो बिथांमोनहा प्रटेक्टेड क्लास होदों। बेबायदिनो दिनै मोनसे हारिनो होदों, गाबोन मोनसे हारिनो होगोन, बेबायदिनो बर'नि सिनायथिया जोबस्रांलांगोन होननानै बुंथिदोंमोन अमर सिंह ब्रह्मआ।
बेनि अनगायैबो बियार फेरेंगा बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिनि सायाव माखासे बिबुंथि होनायनि सायावबो अमर सिंह ब्रह्मआ बुंथिदोंमोन दि फेरेंगाया गाद्दि मोननायखाय सासे EM जानायखाय गोग्गानानै खोथाफोर बुंदों। नाथाय समा एखेयैनो थाया होननानै बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। बेनि अनगायैबो गय खान्दिसेबो जायालासे दान मोनथामनि गेजेराव 1100 पस्टआव साख्रियाव होनो होनानै फेरेंगाया खोथा होदोंमोन। नाथाय बहा नोंथांनि साख्रिया, नोंथाङा सेलेक्शन बर्ड दानो हादों नामा होननानैबो फेरेंगानिसिम सोंथि खालामदोंमोन अमर सिंह ब्रह्मआ। फुजानि स्पेशल अफार, नोंथाङा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय स्पेशल अफार होदों MMH अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक एबा स्कुटि बायोबानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइजबो मोननो हागोन। स्क्रेच प्राइजफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन, इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा, दै गुदुं लाग्रा बथल, लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक। बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दंब्लाबो नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा 6,999 रां होग्रोनानैनो गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाबावखो? गोख्रैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायनो हागोन नोंथाङा। मानोना बे सनानि खाबुआ 15 अक्ट'बरसिमल' थागोन। मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो सोरबाफोर SB बड' निउस चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।